जिल्लाया जोङो रुपाथि मायथाइ खुंनो थांगासिनो दङ बे रुपाथि मायथाइ फोरबोनि जुदि मोनथाम माने डेलिगेसन जाहैगोन आरो बे डेलिगेसन मोनफ्रोमबो माने डेलिगेटआवनो जोंना गोथार थान्दै महरै जों सायख'नानै लादों जे जोङो 3,000निफ्राय 4,000 गोथार थान्दै बिथांमोना बाहागो लाहैगोन आरो बे माने गोथार थान्दैफोरा बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि सावरायनो गोनां आयदाफोरखौ जों जाफुंसारगोन होननानै सानदों। बिनिफ्राय जोङो 2 खालारनि मोनाबिलि समाव जोङो मोनसे गोजोन हाबाफारि लादों जे सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जिहेतु 25 बोसोर बारबाय बे 25 बोसोर खामानि मावनायाव जोंनि जाफुंसारनाय हिसाबै मोनाबिलि समाव जोङो गोजोननि आलारि बाथि फोजोंगोन आरो बे आलारि बाथि फोजोंनायगिरि हिसाबै जोंनि सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि मानिजाथाव बशिष्ठ बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायनाय मोनदांदों आरो बेनिफ्राय 3 फेब्रुवारि खालि जोंनि सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनाखि फुंनि समाव जों मोनसे गिदिर हाबाफारि लादों बे जाबाय गौमा आर'ज आरो बे गौमा आर'जआव जोङो माने जिल्लानि गौथुमाव थानाय बाथौ सिबिसारि जोङो माने 10,000निफ्राय 15,000 जोङो बाथौ सिबियारिफोरखौ खेबसेनि जथुमनानै जिरायहोनानै सिरिबाङै जेरै जोङो गौमा आर'जखौ खालामगोन आरो बे गौमा आर'जखौ बेखेवनो थाखाय जोंनि आसामनिनो सासे एमएलए बाथौ सिबियारि एमएलए थानेस्वर बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायनाय मोनदों आरो लोगोसे जोंनि बे गौमा आर'ज जोबखांनायनि उनाव सानजौफुनि 12 रिंगायाव जोंनि गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलावबो जोङो गोबां मानसि जथुमनायखौ जोङो आसा फारिदों आरो बेयाव खमैबो जोङो 15निफ्राय 25,000सो माने बाथौ सिबियारि रायजाफ्रा बेवहाय बाहागो लायगोन आरो बेयाव जों आलासि हिसाबै हांख्रायनाय मोनदों बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंनि मानिजाथाव एमपि बिश्वजित दैमारि सार आरो बेनि लोगोसेनो दुलाराय बाथौ गौथुमनिनो जोङो गागि आफादगिरि माने मन्टु मुसाहारि बिथांखौबो जोङो हांख्रायनाय मोनदों आरो लोगोसेनो मोनसे समनि सानजा माने दुलाराय बाथौ गौथुमनिनो गोबां सम नेहाथारिनि बिबानखौ हाबा मावनानै रुजुनानै खामानि मावबोनाय मानिजाथाव सति चन्द्र रामथियारि बिथांखौ मोननो हादों लोगोसेनो बेनि लोगोसे जोङो आसाम हादरनि अनगायैबो नेपालनि दार्जिलिंनि माने वेस्ट गार' हिल्सनि बे जायगानिफ्रायबो जों आलासिखौ हांख्रायनानै मोननो हादों जे जोङो सानदों रायजो राजाफ्रा बेवहाय गोबाङैनो हेफाजाब आरो मदद होनानै जोंनि बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ जाफुंसारगोन बेखौ आं रायजो राजाफोरनिसिम माने इउटुबनि गेजेरजों गासैबो खावलायनाय जाहैबाय।